खुलुमबाय फुंबिलिनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। दिनै 23 जुलाइ 2020 गोथार बिस्थिबार। फैदो दिननि माखासे हेडलाइन निउज, इम्पर्टेन्ट निउज आरो ब्रेकिं निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि खौराङा जाबाय ताब्लिगी जमात कर्टआ इन्ड'नेसियानि गासै 98 जन मुस्लिमफोरखौ जोबथेसालिनिफ्राय फाइन लानानै हगारनाय जाबाय होननानै फोसावनाय जादों। बिसोर मिटिं खालामदोंमोन आरो बे मिटिंनि गेजेरजों गोबां मुस्लिमफोरा बाहागो लानानै जोंनि बे आसामावबो कर'ना भाइरासखौ बिसोरनो गिबिसिन लाबोजेनदोंमोन। लोगोसे मैयाहाय दिल्लीनि मुंदांखा 2 नाम्बार फालांगिरि खालामग्रा गीता अर'राखौ दिल्ली पुलिसा हमनाय जाबाय। आरो नैबे नुबाय थानायानो जाहैबाय दिल्लीनि बयनिसायबो मुंदांखा 2 नाम्बार फालांगिरि खालामग्रा। हिन्जावफोरखौ लांनानै गाज्रि खामानियाव लगायना होयोमोन आरो बेबायदिनो गोबां आइजोफोरखौ गामिनिफ्राय लेंहरनानै गाज्रि खामानियाव सोनानै होयोमोन होननानै फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन खौराङाव। गुबुन खौराङा जाबाय गाजियाबादाव जार्नालिस्ट बिक्रम जशीखौ गावथारग्रा दुथांफोरखौ हमनाय जाबाय। मिथिनाय बायदिब्ला बिसोरखौ CCTV फुटेजनि गेजेरजों हमनो हादों होननानै फोसावनाय जादों। बिसोर गासै 9 जनमोन। खौरांगिरि बिक्रम जशीखौ बिसोरो गावथारदोंमोन। लोगोसे महाराष्ट्रनि मिनिस्टार बिथां आब्दुल सत्तारनाव मैयाहाय बेलासियाव कर'ना पजिटिभ मोननाय जादों। गुबुन खौराङा जाबाय दिल्लीयाव सासे 24 बोसोर बैसोनि IIT पास खालामनाय सासे फरायसाया IIM आहमेदाबादाव MBA फरायनो थाखाय 5 लाख रां मोनैनि थाखाय गावनि जिउखौ गावनो फोजोबनानै लाबाय। बेबायदिनो जोंनि बे भारत हादराव गोबां फरायसाफोरा रांनि आंखालाव गावनि जिउखौ गावनो फोजोबना लानांगौ जायो होननानैबो फोसावनाय जादों। जोबोद दुखुनांथाव बियो। दानिया फैदो दिननि माखासे हेडलाइन निउजफोरखौ फारियै मिथिना लानि। गिबि हेडलाइन निउजआ जाबाय योगा खालामोब्ला कर'ना भाइरासआ सन्देरनो हाया एबा कर'ना भाइरास बेमारा जानो हाया होननानै कर'ना भाइरासनि सिनियर डक्टर धनन्जय केलकारा एक्सप्लेन खालामनानै फोसावदों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय महाराष्ट्रआव मार्च दाननिफ्राय जुलाइ दानसिम दासिम 206 आबादारिफोरा गावनि जिउखौ गावनो फोजोबना लाबाय होननानै फोसावनाय जादों। बेबायदिनो जोंनि बे भारत हादराव गोबां आबादारिफ्रा बोसोरफ्रामबो गावनि जिउखौ फोजोबना लायो होननानैबो फोसावनाय जादों। दानिया फैदो गुबुन हेडलाइन निउजआव। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय दिल्लीनि गपाल नोगोराव सैमाखौ किडनेप खालामनानै एबा खावना लांनानै सैमा मालिकनाव नोगोद 80,000 रां दाबि खालामदों होननानै फोसावनाय जादों। गुबुन हेडलाइन निउजआ जाबाय गुवाहाटीआव खुलिबाय वाइन शपनि दखान। मैयाहाय गुवाहाटीनि गंसे वाइन शपआव जौ बायनो थाखाय लाइन जानायाव सासे सेंग्राया बारस'नायनि थाखाय जौ बायग्राफोरा लाइन जानानै दंमोन। बेखौ बारस'नायनि थाखाय सेंग्राखौ लोगो नांनानै थिगसे बुदों आरो बे सेंग्राखौ हस्पिटालाव हरनाय जाबाय होननानै मिथिनाय जादों। लोगोफोर, दिनैनि फुंबिलिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना बे भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौ लाइक खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानबा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम। दा बेलासियाव मोनसे रादाब फैगासिनो दं, बेलासिनि रादाब। बाय बाय। उन्दुनानै दाथासै बर' हारिखौ फोथांनायनि समा जाबाय। फै जों बयबो आवगायदोनि बर' हारिखौ फोजौलांनो।